हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय DTA नि फेट नोंथांमोना मिथिखागौना DTA माने डाइरेक्टरेट अफ टेक्निकल एडुकेशन फेट आरो लोगोफोर बेनो जाहैबाय पलिटेक्निक एडमिशन टेस्ट नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा लोगोफोर आं स्पिड खालामगोन भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे गोलाव मोना बेनिखायनो थाब खालामगोन नोंथांमोना जायफोर इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना डिप्ल'मा खालामनो गोसोबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो लास्ट डेटआ 30 जुन दा लोगोफोर फै जों थांनोसै गोबाव खालामालासिनो डाइरेक्ट अफिसियेल पेजआव फैखानोसै दा बेवहाय फैनाय लोगो नुनो मोनदों डाइरेक्टरेट अफ टेक्निकल एडुकेशन आसाम बेहाय दङ लोगोफोर बेनो जाबाय पलिटेक्निक एडमिशन टेस्टनि नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना जुदि डिप्ल'मा खालामनोबा दा बेवहाय नै इम्पर्टेन्ट डेट दङ बेनो जाबाय नोंथांमोननि एप्लाइआ 20 मेनिफ्राय जागायनानै 30 जुनसिम थाहैगोन आरो नोंथांमोननि एडमिट कार्डआ डाउनलड खालामनो हागोन 16 जुलाइनिफ्राय बेनिफ्राय 20 जुलाइसिम आरो नोंथांमोना एडमिशन टेस्टखौ होनांगोन 25 जुलाइआव माने एग्जामा जागोन आरो 25 जुलाइआव बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ नायोबा नोंथांमोना बेफोरबायदि माखासे इन्सट्राक्शन्स मोनगोन नोंथांमोना बेखौ फरायना लादो नोंथांमोना फट'ग्राफ आरो सिगनेचारखौ स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन 100 KB खालामनानै ओमफ्राय साइजखौ बेसेबां खालामनांगौ नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दं गाहायाव जेब्ला जों पेजआव थांगोन दा बेनिफ्राय जोङो रेजिस्ट्रेसन खालामनोबा माबोरै खालामनांगौ बेहाय माखासे इन्सट्राक्शन दङ नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोजोबदो बेनिफ्राय नोंथांमोननो आङो लिंकखौ होखादों डिसक्रिपसनाव नोंथांमोना डाइरेक्ट फैनानै बेबायदि पेजआव फैनानै लानो हागोन दा ओमफ्राय जों फैदो दानिया माबोरै एप्लाइ खालामनांगौ दा नै लोगोफोर नोंथांमोना गाहायाव फैनानै नोंथांमोना बेहाय क्लिक हियार टु एप्लाइआव थुना होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ फैगोन आरोना गेवना फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना पेमेन्टखौ अफलाइन नङाबा अनलाइनबो दाननो हागोन आरो लोगोफोर बिनि एप्लाइनि लिंकआ नैबेनो जादों नै लोगोफोर www.dte.assam.gov.in नोंथांमोना बेवहाय डाइरेक्ट फैनानै बेबायदि पेजआव फैनो हागोन दा आं बेवहाय थुनोसै क्लिक हियार टु एप्लाइआव दा बेवहाय थुनाय लोगो जोंना पेजआ गेवना फैबाय दानिया फार्स्टआवनो दङ सेन्टार अफ एग्जामिनेशन नोंथांमोना बे बक्सआव थुनानै सेलेक्ट खालामदो बबेयाव होनो गोसो दङ नों बबेयाव खाथि नोंनि सेन्टारा बेखौ बासिना लाबानो जाबाय बेनिफ्राय नेम अफ द एप्लिकेन्टआव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेमखौ होनानै होदो लिरना होदो बक्सआव बेनिफ्राय आर इउ डिफारेन्टलि एबल बेखौ नय थाथोंसै बेनिफ्राय केटेगरिखौ नोंथांमोना बक्सआव थुनानै STPआव होबानो जासिगोन जुदि STPब्ला बेनिफ्राय नै बेवहाय माखासे दङ येस न' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामदो दा बेवहाय दङ फार्स्टआवनो दङ बेनो जाबाय डु इउ बिलं टु TGL बा XTGL कमिउनिटि नोंथांमोना बेखौ न' होदो जुदि नंगौबा येस होदो ओमफ्राय बेवहाय माखासे दङ फराय नोंथांमोना येस न' होबानो जासिगोन ओमफ्राय नोंथांमोना नैबेवहायल' दङ मोनसे खोथा बे जानो हागौ बेनो जाबाय आर इउ सन डटार अफ रिटायार्ड डिफेन्स सार्भिस लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर रिटायारमेन्ट डिफेन्सनिबा नोंथांमोना येस होदो गैयाबा न'यैनो थाथोंसै बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों जुदि नोंथाङा स्पर्ट्स कोटा एप्लाइ खालामदोंबा बेखौ येस होदो ओमफ्राय जुदि NCCनिफ्राय नोंथाङा खालामदोंबा बेखौ येस होदो नङाबा न'यैनो थाथोंसै बे मोननैया बेनिफ्राय नोंथांमोना फैदो दानिया मा खालामनांगौ नै जुदि नोंथांमोना NCC बा स्पर्ट्सनिफ्राय एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोना सार्टिफिकेट हरफानांगोन प्रुफनि थाखाय दा बे जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों दा बेवहाय आरोबाव नै लोगोफोर आर इउ सन डटार अफ इमप्लयिज अफ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्ट नोंथांमोना नांगौबा येस होदो नङाबा न'यै थाथोंसै बे जाबाय दानिया डेट अफ बार्थ नोंथांमोना बे बक्सआव सेलेक्ट खालामदो डे मान्थ इयार नोंथांमोना बक्सआव थुनानै सेलेक्ट खालामदो ओमफ्राय जेन्डारखौ बेहाय मेल फिमेल सेलेक्ट खालामदो दानिया बे जाबाय दा बेवहाय जों नायोबा आरोबाव मोनबाय बेनो जाबाय डिटेल्स अफ HSLC अर एस इकुइवेलेन्ट एग्जामिनेशन नोंथांमोना बेहाय प्रेजेन्ट स्टेटास नोंनि दायो जिथु स्टेटास माने दायो मा फरायगासिनो बेखौ सोंदों दा बेवहाय दं नै लोगोफोर एपियारिं HSLC नोंथांमोनाथ' SSLC पास जाखाबाय बेखौ नांला ओमफ्राय नोंथांमोना जुदि इकुइवेलेन्ट जुदि नोंगौबा नोंथांमोना जिखुनु जाया हायार सेकेन्डारि फरायगासिनोबा नोंथांमोना बेखौ होनो हागोन आरो जुदि नोंथांमोना अलरेडि पास जाखाबायबा 10 एबा HS नोंथांमोना पास जाबायबा बेखौ अलरेडि फार्स्टआव थुना होदो दानिया बे जाबाय दा नेक्स्टआव जों थांनोसै दा नेक्स्टआव थांनाय लोगो पार्मानेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना होदो दा फार्स्टआव दङ बेहाय CO माने केयार अफ नोंनि फादार्स नामखौ बेहाय होना होदो बेनिफ्राय नै लोगोफोर बेनो जाबाय भिलेज टाउन नोंथांमोना लिरना होदो बेनिफ्राय PS डिस्ट्रिक्ट स्टेट पिन कड मबाइल नाम्बारखौ होना होदो ओमफ्राय नोंथांनि एड्रेस फर कमिउनिकेसना जुदि नोंथाङा एखेब्ला गोजौनि एड्रेसानो एखेब्ला नैबेहाय सेमएसआव थुना होदो अब्लानो गोजौनि एड्रेसा गाहायाव बेयाव फैगोन दा बे जाबाय दानिया नेक्स्टआव जों थांनोसै दा नेक्स्टआव थांनाय लोगो बेहाय जों मोनबावबाय नेशनेलिटि इन्डियान ओंखारखाबाय ओमफ्राय रिलिजना नोंथांमोना बेहाय सेलेक्ट खालामदो बक्सआव थुनानै बेहाय बायदिसिना ओंखारगोन बेनिफ्राय नोंथांमोना गार्जेन नेमखौ आरोबाव बेहाय होना होबावदो नोंनि गार्जेननि नेमखौ फादार्सनिखौ बेनिफ्राय नोंनि इमेल आइडिखौ बेवहाय होना होदो बेनिफ्राय फट'ग्राफ नोंथांमोना आरो सिगनेचारखौ लाना फैनानै आपल'ड खालामदो दा साइजआ नै लोगोफोर 100 KBनि बारा जानो मोना बेनि गाहायावबो जागोन ओमफ्राय डाइमेनसन्सखौ नायदो नोंथांमोना हाइट वाइटखौ नायदो नै लोगोफोर 200 into 230 जानांगोन आरो वाइटआ 200 ओमफ्राय हाइटआ 230 जानांगोन अब्लानो 100 KB जाहैगोन नोंथांमोना मिलायना होदो दा बेनिफ्राय आइ एग्रियाव नैबेहाय नोंथांमोना टिक मार्क होनानै नोंथांमोना खेबसाखौ जेरै दं ओरैनो बे बक्सआव नोंथांमोना थुनानै होदो दा बेनिफ्राय बे बक्सआव थुना होनाय लोगो नोंथांमोना साबमिट खालामदो
दा नै लोगोफोर साबमिट जाबाय बे साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोङो आइडि नाम्बार मोनसिगोन आरो बे आइडि नाम्बारनि एगेन्स्टआव नोंथांमोना पेमेन्टखौ दाननो हासिगोन आरो पेमेन्टआ जाबाय लोगोफोर अनलाइन आरो अफलाइन बेनो जाबाय 500 नोंथांमोना दाननांगोन जायफोर नोंथांमोना डिप्ल'मा खालामगोन पलिटेकनिकआव थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय इजियावनो एप्लाइखौ खालामनो हागोन फनावनो नोंथांमोनाहाय मिथिखाबाय नङा होमबा दानि जों थांनोसै नेक्स्टआव दा लोगोफोर आङो बेहाय साबमिटआव थुनोसै दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो मा फैयो नोंथांमोना बेहाय नायदो दा बेवहाय जों मोनसे लिरनाय थालांदों नोंथांमोना बेखौ जुदि थालाङोबा बेबायदि फैगोन आरो नोंथांमोना बेहाय नुनो मोनदों पार्सेन्टेज लोगोफोर बेहाय फैगोन पार्सेन्टेजआ हमना लादो आंनि पार्सेन्टआ हमना ला 60 आरो SSLCआव ओमफ्राय जोङो दानिया थांनोसै नेक्स्टआव साबमिटआव थुफिनदो दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा मा फैयो नोंथांमोना नायदो दा बेवहाय एसे लडिं जागोन नेटआ स्ल' बेनिखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन दा नोंथांमोना बेखौहाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ माखासे इनस्ट्राक्सन थायो बेखौ फरायना लाग्रोनाया जोबोद गोनां नोंथांमोना बिदि फरायना लायोबा इजियावनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा ओमफ्राय एप्लाइ खालामनाय लिंकखौ आं नोंथांमोना होखाजोबबाय डिसक्रिपसनाव ओमफ्राय मा नांगौ नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायनोबा नायनानै लानो हागोन डिसक्रिपसनाव गासैबो दंजोबखायो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दा बेवहाय नै लोगोफोर फट'ग्राफआ आंना जायाखै मिलायाखै दा बेनिखायनो नोंथांमोना मिलायनांगोन आरो दायो बेहाय जोङो थांफिनसै जोङो फट'ग्राफखौ लाना फैफिननांगोन आरो दायो आं बेहाय फिलआप खालामफिनबाय बेनिफ्राय जों साबमिटआव थुनोसै दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो जोंहा गेवना फैगोन बेबायदि अनलाइन प्रसेसआ बेबायदि जायो जायफोर माने फिलआप खालामनाय जायाखै नोंथांमोनाहाय कन्टिनिउ खालामफिननांगोन आरो एडिट खालामफिननानै दा बेवहाय जों नायनायसो फैदो माबायदि अपसन फैयो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनसिगोन दा लडिं जागासिनो दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनसिगोन दा बेवहाय नै लोगोफोर नोंथांमोना नुबायना साक्सेस जाबाय बेवहाय लिरदों स्टेप 1 अफ युर एप्लिकेसन हेज बिन साक्सेसफुल लोगोफोर बेबायदि लिरबाय ओमफ्राय बेवहाय नै आइडि नाम्बारा बेबायदि फैगोन आरो नोंथांमोननि बेवहाय एप्लिकेसन नाम्बार थायोना आइडि नाम्बारजों जायखौ होनो बेहाय मोनबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बार मोनबायना बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बार मोनखांनानै दाना नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांसिगोन दा पेमेन्टखौ माबोरै दानगोन नो नोंथांमोना गाहायाव अपसन मोनगोन दा बेनो जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना बेहाय थांनांसिगोन नै बेनो जाबाय क्लिक फर नेक्स्ट स्टेप नोंथांमोना बेहाय थुना होदो दा नेक्स्ट स्टेपआव थुनाय लोगो लोगो मा फैगोन नै नोंथांमोना पेमेन्ट दाननायनि अपसनखौ मोनसिगोन ओमफ्राय पेमेन्टखौ माबोरै दानगोन नोंथांमोना आरोबाव नायबावदो नोंथांमोना नेट बेंकिं बा डेबिट कार्ड नोंथांमोना जिखुनु जाया दानो हागोन आरो बेखौहाय अनलाइन दानोबा ओमफ्राय अफलाइन दानोबा नोंथांमोना ब्रान्सआव थांनानै नोंथांमोनाहाय दाननो हागोन दा चालान दाननांगोन आरो नोंथांमोना बेखौहाय अनलाइन दानबानो जाबाय दाथ' प्रेजेन्ट सिटुवेसना थांनो हाखाया बेनिखायनो नोंथांमोना ATM-जोंनो दानबानो जाबाय आरो जायफोरना नेट बेंकिं दं नोंथांमोना दाननो हागोन इजियावनो दा लोगोफोर नेटआ स्ल' जादों दा बिदिनो प्रसेसआ लोगोफोर नोंथांमोना जास्ट मिथिखासिगोन पेमेन्ट दाननाय अपसनखौ माबोरै दाननांगौ दा नै लोगोफोर फैबाय नै नोंथांमोना नायदो पेमेन्ट दाननायनि अपसना बेबायदि मोनगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना पेमेन्टखौ बेहाय दाननो हासिगोन आरोबाव नोंथांमोना दानोबा नै बेवहाय आइ हेभ नोंथांमोना बेहाय नुदोंना बेहाय टिक मार्क होदो ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव थुना होबावदो दा बेवहाय नै आं होबाय बेनिफ्राय प्रसिडआव थुना होदो दा प्रसिडआव थुनाय लोगो लोगो मा फैयो नोंथांमोना आरोबाव नुबावगोन दा नै लोगोफोर नायदो बेहाय DT एग्जाम नोंथांमोना नुदोंना बिदि फैबाय ओमफ्राय नोंथांमोना दायो पेमेन्टखौ माबोरै दानगोन नोंथांमोना केटेगरिखौ सेलेक्ट खालामना ला बेहाय दङ नै अपसनाव थुनाय लोगो लोगो मा फैयो नायनोसै दा बेवहाय नै लोगोफोर नोंथांमोना बियाव थुनाय लोगो लोगो केटेगरियाव थुबाय आङो दा केटेगरियाव थुनानै जों मा मोनखो नायनोसै गाहायाव बोख्लायनानै बेवहाय नुबाय नै लोगोफोर मडार्न अफिस एंगेजमेन्ट ओमफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोना सेकेन्ड अपसनाव थुबानो जाबाय फेट 2021 बेवहाय थुना होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा फैसिगोन अपसना दानिया दा बेवहाय नै लोगोफोर दानिया पेमेन्टखौ नोंथांमोना दानदो एप्लिकेसन नाम्बारखौ नोंनिखौ होदो आरो जों जिथु मोनदोंमोन ना आइडि नाम्बार बेखौबाव होदो बेनिफ्राय नोंनि नामखौ बेयाव लिरना होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नैबे केलेन्डाराव थुना लाना फैदो बेनिफ्राय एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेहाय जोङो मा खालामनांगौमोन जोङो गुवाहाटीखौ होदोंमोन हमना लादो बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार होदो बेनिफ्राय नोंथांमोना डिफारेन्टलि नोंथांमोना बेखौ न' होदो बेनिफ्राय बेहाय नोंथांमोना नायदो नै बेवहाय दङ सेलेक्ट बिलं टु टि गार्डेन जुदि नोंथांमोना नंगौबा येस होदो नङाबा बे न'यै होदो बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नै बेफोरबादिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालाम होदो बेनिफ्राय नोंथांमोना दाना नै लोगोफोर जों हमना ला जों ST बा बेहाय नायनोसै बेसेबां पेमेन्ट दाननांगौ दा जोङो टाइ अहमबो नङा जों न' होनसै बेनिफ्राय जोङो राजबंसिबो नङा बेहाय न' होनसै बेनिफ्राय सुथिया जों बेबो नङा बेनिफ्राय दानाय नायदो नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय जोंहा ST नालाय बेहाय जोङो केटेगरिखौ जों STPआव खालामदो दा STPआव खालामनाय लोगो लोगो मा फैनायदों नोंथांमोना 500 नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन दा बेवहाय दङ लोगोफोर 500 नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ ओमफ्राय जाबायबा नोंथांमोना बेहाय दं नै लोगोफोर माखासे आरोबाव मबाइल नाम्बारफोर होनांगोन आरो बेहाय नाम डेट अफ बार्थ मबाइल नाम्बार इमेल आइडि होनानै खेबसेया जेरै दं नोंथांमोना खेबसेखौ होदो आरोना बिदि दं ओमफ्राय बेखौ नोंथांमोना होनानै जेरै दं होनानै बेहाय साबमिटआव थुदो अब्ला नोंथांमोना फाइनाल साबमिट जासिगोन नोंथांमोननि पेमेन्टआ साक्सेसफुल जासिगोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ आं एसे स्पिड खालामबाय नोंथांमोना बुजिखागोन आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो लोगोसे भिडिअखौ आंबो बेवहायनो दोनथ'बाय